खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 3 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिटिसिआव बिबिएफ हानजाया सोरखार सालायगोन नामा? बे समाव बिबिएफ आरो इउपिपिएलनि सायाव गोबां सावरायनाया सोलिगासिनो दङ। बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा बिथाङा मिरुआव सावरायदोंब्लानो दोलोजों गोरोबथा जागोन बे नङा। दासिमहालागै हाग्रामा बिथांजों आरो बिजेपि हानजाजों जेबो सावरायनाय जायाखै। बे समाव बिटिसिआव इउपिपिएल जिएसपि आरो जोंनि बिजेपि सोरखारा गोख्रों सालायगासिनो दङ। बेहाय गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया होननानै एमपि दिलीप सयकिया बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। बड'लेण्ड सोमावसारनि गिबिसिन मुंख्लं जानाय मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि अनजालु बिफा मंगलसिं नार्जारी बिथांनि सारादुखौ फैगौ 14 डिसेम्बर खालारखालि खुंनाय जासिगोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। आसाम सोरखारा गोख्रों थांखि लादों। आसामनि डिब्रुगड़ जिल्लायाव रैगिं जानाय जाथायनि उनाव आसाम सोरखारा सांग्रांसिन जादों। आसाम सोरखारा रायजोनि गुबुन गुबुन सोलोंथाइ मिरुफोराव अदेबानि गासैबो रोखोमनि सोलोंथाइ मिरुफोराव हस्टेलफोराव रैगिं खालामनायनि सायाव थाबैनो ड्राइभ कन्डाक्ट खालामगोन आरो जायखिजाया सोलोंथाइ मिरुफोरनि हस्टेलफोराव बारग' फरायसाफोरखौ दोननाय जानाय नङा होननानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा खालामनानै होदों। अरुणाचल प्रदेश रायजोनि सिङाव थानाय इटा नोगोरनिफ्राय मणिपुरनि इम्फलसिम थांलाय फैलाय खालामग्रा फ्लाइटनि सार्भिसनि थाखाय मणिपुर आरो अरुणाचल प्रदेश सोरखारा सावरायगासिनो दङ आरो थाबैनो बे थांखिखौ मावफुंनाय जागोन होननानै अरुणाचल प्रदेश रायजोनि चिफ मिनिस्टार पेमा खांडु बिथाङा मणिपुर रायजोनि सिङाव थानाय इम्फलाव खुंफुंजानाय सांगाई फेस्टिभेलाव बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदों। आसामनि सासे सुबुंनि गोथै सह'खौ 2 सप्तानि उनावसो बोखांनो हाबाय। साउथ मिज'रामनि अन्थाइ क्वारियाव लेन्डस्लाइड जानायाव गोमानाय आसामनि 27 बोसोर बैसोनि सुबुंनि गोथै सह'खौ 10 साननि उनाव नागिरनानै मैया बेलासिनि 5 रिंगायाव नागिरना मोनबाय। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय जाहिदुल इस्लाम आरो बियो बरपेटा जिल्लानि थागिबि। अरुणाचल प्रदेश रायजोनि अर्गानिक नारें कमलाखौ दुबाइसिम दैथायहरनाय जादों। अरुणाचल प्रदेश रायजोनि दिबां भेली जिल्लानि सिङाव थानाय दुम्बुकनिफ्राय लुलु ग्रुपनि बानजायनायाव दुबाइसिम नारें कमलाखौ दैथायहरनाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि। आरो जाय बिथांमोनहा साबस्क्राइब खालामगासिनो दं बिथांमोनहा खालामबानो जाबाय, जाहाथे जोंनि गोसोआ बोलो मोनो।